होननानै बुंबाय थादों नोङो आंखौनो ओइदिनखालि बुंनो नागिरदोंमोन जे क्रिसिला सोरबाना जलदब खोख्लैनाया सोरबाना जलदब बेखौबो थाख्लाया उन्दुनो बिबावदोंसोमोन Oh my god! बिमारदों हे रहा नहीं जाता आदैयालाय हांसो गारांखौ लानानै फेफे फुफे मिथिजोबनोसो लुबैदों ना आरो लोगोसेनो फर्मुलाखौसो खावनानै लानो नागिरदोंब्रा आं मोजाङै बुजियाखैलै नोंनि महरखौबो होनायमोनब्ला जोङो एसे नायगौमोन ना थ' बरायबाय थ' गिबियाव नोंथांमोननो गोजोन फुंबिलि गोजोन मोनाबिलि आरो गोजोन हरनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिम जासिहरनाय थाबाय आरो लोगोसेनो दिनै बे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायनानै आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय सिबिनायखौ बयनिसिम जासिहरनाय थाबाय जों दाख्लै साननैसोनिफ्राय नायबोबाय थालाय डेन्जार ओंखारबाय थादों बर'फोरनियावबो माबा बिनाय माबा मानायनो थ'लाय जों बिदिब्ला मा बिनाय थ' जायफोर बिथांमोना फेसबुक नायबाय थायो थ' बिथांमोना मिथिखाबायानो नैबे फेसबुकनि सायाव आरो लोगोसेनो नोंथांमोना गोबाङानो नुखाबायबो जानो हागौ थ' बिदिब्ला जोङो बेयाव मा दङ मा होननाय जादों आरो बेसेबांथि सैथोथि बेखौनो जों एसे नागिरनि सोरबाना जलदब बेखौबो थाख्लाया उन्दुनो बिबावदोंसोमोन नोंथांमोना मिथिखायो नङा होमबा आसाम पुलिसाव साख्रि मावो होननानै नोंथांमोना हमजाफ्लाङोबा फायखानानि खि मोनजायाथ' नोंसोरो बिमारदों क्रिसिलायानो खोन्थादों खोथायाथ' बुंबानो जाखायो नोंथांमोना मिथिखायो नङा होमबा बे हारा गैयै सालाया फिदिंबानो जायो होननानै बेफोरबायदि फिदिंबा बोरै जागोन देलाय जाय मानसिया बेयो हिनजावा फोरमायगासिनो दङ बिथांखौबो सोरबा सासेया बुङोबा बिथांखौबो सोरबाया बिदोंनो होननानै एबा सोरबा सासे गेदेर मानसिखौ बिदिनो कल खालामनानै सोरनोबा खोन्थायोब्ला बेखि थार जागोन नालाय रायजोफोर थ' बिदिब्ला मा होनलांदों जों बिदिबा नायनि ओमफ्राय नोंसोरखौ नायगासिनो दङ नों बबे जायगायाव दं बबे जायगायाव गैया नों मा थगायदों मा थगायाखै नोंसोरनि बे 2 नाम्बार धान्दा बाजिया गार दायो जोङो खोथाखौ एसे हमनो हांबाय नङा होमबा रायजोफोर माने सोरबा 2 नाम्बारनि मानसि आरो दा हिनजावसाया 2 नाम्बारनि मानसि नङा होमबा थ' बिनि सायाव हिनजावसाया मालायखौ एलिगेसन लागायहांदों ओमफ्राय सेंग्राया बेखौ मिथिखानानै बै 2 नाम्बारनि खामानि मावग्रा मानसिखौ बिथांनाव फन बुदों आरोना होमबा एसे बुजिबाय नोंथांमोना अच्छा आइजोआबो 2 नाम्बारिसो बेटा तुमसे ना हो पाएगा लाब्र'जोबगोन मोजां सोलि गथ' आयै थाख्लाया नोंनि मा जायो आंनि बिबथै जायो थाख्लाया माबायदि आखल बियो गामिनिफ्राय मा होखारादों नोंनि सायाव आं गाबोन एफआइआर होनो हायोथ' एफआइआर होनो हायो होननानै बिथाङा बुंदों आंबो मानसिखौ नुनायबा गाहाम जागौमोन बै सासेयानो जागोन नामा रायजोफोर माथो स्टाइलालाय एसे बेलेगसो नुलायलाङो आफाना आफि बायदिसो नुलायलाङोलै रायजोफोर आङो थाख्लायनि खोथा लानानै जुदि आं थाख्लाय एक नाम्बार गुन्दा हम मालूम है तेरे बाप को मत सिखा चल एमजेआथ' अभार स्मार्ट गावखौनो सासे इन्जिनियार डक्टर प्रफेसरनि फिसाला बायदि मोनो खोमा वाह दीदी आदै एमजे बोरै जाखोलै आच्छा ओंखायनोथ' सासेनावबो खोमाया हाबहैदों आं मिथियाखैमोन जाय गोसथोनो रोङि बिथाङाबो गोसथोनो रोङि बिथाङाबो जोंना गोसथोनायनि खोथाया हाबहैदों आच्छा आदै मा प्रुफ दं नोंहा मा प्रुफ दं बेनाव थांबानो जायोना बिसोरनि अरिजिनेल गामि बेखौनोथ' मा प्रुफ दं नोंहा साननो गोनां बाथ्रा नङा होमबा रायजोफोर मानि थाखाय होननानै बुंब्ला गामियावथ' एसेग्राब मानसि एफा मोनसे गिदिर दावराव जायो बेफोरबायदि आखल हेबा सासे नङाथ' सासे ससियेल मिडियाआव फैगौमोन सिगाङावनो नङा होमबा एथ' गोबावथ' दोननाय नङामोनदां थ' बिदिब्ला उनाव मा होनदों एसे खोनासंबावनि आंबो खोनासङाखै दे मोजाङै नोङो दिनै एमजेनि खोथाखौलाय बे जों गुबुन खोथा रायलायदों बावहाय एमजेनि खोथायालाय मानो एमजेनि खोथाया मायाव फैदों मिथिबाय थाख्लायाव मानो थाखाय थाख्लायनि न'आवनो जिबनावबो गानाय गायो बे नोंनि बाथ्रा मानोथो गाहैयाखै नोंसोर साले को बम से उड़ा दूंगा ये न'खरनि मानसिलाय बेनो गाहैया जों मानो गाहैनो नों होनदोंना दा मानो एनिथिं जों सानैनि गेजेराव मानो एनिथिं एमजेखौ लाबोलायखो गेजेराव होनदोंना नोङो बे थाख्लायनाव थांनाया एनिथिं एमजेनि थाखायसो थांनाय जादों मानो थाङा बे हिनजावासो मिथिगौ मानि थाखाय थांदों हिनजाव बिलाय क्रिसिला सोरबाना जलदब खोख्लैनाया सोरबाना जलदब बेखौबो थाख्लाया उन्दुनो बिबावदोंसोमोन आच्छा काहानिया बिदिसो होमबालाय बिथाङा स्टेटमेन्ट होनांसिगोन माथो जाय सिख्लाखौ बिदों अब्लानो जों मिथिगोन ना थारैनो सैथोमार ना नंखायमार हे रहा नहीं जाता ओंखायनोसो बुंदों सेंग्राफ्रा साला बे गासिबो बोराय थाखानाया लाजोबोबा जों माखौ लाबावनो होननानै आं दासो बुजिनो मोनबायलै आदैमोन नोंसिनि बुंनाया मा औ थारैनो नंमारगौ बोरैबा जुदि सैथोमारब्ला
बिमारदों प्रिसिलाखौ बिदों एसे फोथायनो गोब्राब मोनदों नङा होमबा आदैमोन नोंथांमोनाबो बे मा बुस्थु बेलाय बिबानो मोननाय लाव फान्थावफोर बायदि आंथ' फोथायनो हाबावाखै रायजोफोर नोंथांमोना फोथायदों नामा नोंथांमोना कमेन्ट खालामलाय सोर खोन्थाखो बिखौ प्रिसिलायानो खोन्थादों आच्छा खोथाया बिदिसो जाबाय होमबालाय बिथाङा स्टेटमेन्ट होबानो जायोमोन दा बिदि बिदों होननानै नङा होमबा बेखौबो एलिगेसन लागायनो हागौमोन नङा होमबा बिथाङा जुदि थारैनो बिदिबालाय होमबालाय बिथाङाबोथ' एफआइआर होनानै होनो हागौमोन नाथाय दासिमहालागै मानो जायाखै जाम्बालै नोङो बुहुदनो मानसि ओरै होनबानो नों नोंगौ सानथारो खोमा ओरैबायदि जादोंनो मिथिबाय अबे जल्दी बोल कल सुबह पनवेल निकलना है जेनेबा माबा सोंदोंमोननो बियो सोंनायाव ओमफ्राय बेबायदि दांना लाखायो आरोखि सोरो बेनो थाख्लाया बादोला मिथिखागौना बेखौलाय बयबो गामिनि माबोरैथो बिनो मोनखो बियो बड़ा हरामी हो बेटा आदैनि महरखौबो मोनब्ला एसे नायगौमोनलां मानोना आदैयालाय फुल डिटेल्स मिथिनो लुबैदों ना माबाफोर फर्मुलासो नागिरनाय बायदि मोनलायलांदों आं सिरिनो लक्ष्मी हटेलाव सासे हिनजावखौनो फैसा होगोन होननानै लांबाय लांनानै ओमफ्राय मारैथो ज' फेनानै थिग लामायाव गारबोनानै फैया बिसोरलाय कौन है ये लोग बेनि ए टु जेड प्रुफ दङ जोंनाव मिथिबाय आच्छा बिदिसो जाबाय होमबा गासिबो प्रुफ दङ अब्लालाय जोंबो नायग्रा मानसि नायखागोन हगारनानै होदो थ' जिखियानो जाया मानो बे बेलायाव बेखौल' बुंगोन जे बेयाव जोङो अडिअ'नि अनगायै जेबो मोनाखै आरो महरफोराव जाय दङ बिथांमोना थारैनो नंमारगोना नंमारा जोंहा बेयाव प्रुफबो गैया बे गासिबो मोनसे फेसबुक पेजावल'सो फैदों नङा होमबा मा सानदों नोंलाय प्रुफ मोनजोबथारबाय आरोखि 100% जाय मानसि पुलिसानो दाखालि एनएटिएमजों केस होबा बुंदोंथ' बे केस दङ मोनसे माबागासिनो दं आरो बे खारख'नानैसो दंना बे अफेन देखायनो हाया आं जेला भिडिअ खालामबा आदै दे जोंहा फट' लानोसै आंहा उमुक बायदि बिदि केस दं बिदि केस जानानै दङ आंखौ दा केसखौल' नांला होननानै बुंबाय थादों नोङो आंखौनो ओइदिनखालि बुनो नागिरदोंमोन बे बेसेबां थाखा नांगौ दे होन हरो देर हरो नों मा हरो आंनो खयथायाव थांनांगौ बेखौल' बुं नों फै नों एनि टाइम फै एनि टाइम बबे जायगायाव फैदो टाउनाव क'क्राझार फैबानो नों फन हर नै दे जाबाय दे नों गुवाहाटियाव दंहैयो नोंलाय माबोरै क'क्राझाराव फैखो खोथाया बेना खोथाया बे गेसाव थ' जोबनायाव आं बेखौनो बुंगोन जे नाय यार बेफोर मोनसे पार्सनेलिजम जानानै गोग्लैजोबो नङा होमबा नाथाय जुदि सैथोथिब्ला नोंथांमोना गावनो जाय बिथाङा रायलायदोंना बिथांमोनानो फेस स्टेटमेन्ट हो आरो लोगोसेनो जाय बिथाङा सोंदोंना जुदि नोंथाङा थारैनो नंमारोबा 100% गेरेन्टि प्रुफ मोनदोंबा नोंथाङाबो फेस स्केम हो नङा होमबा नोंथांनि महरफोरखौ देखाय अब्लासो जोङो फोथायनो हागोन नोङो 100% गेरेन्टि होदोंब्ला होमब्ला जों नायो बेखौ नङा होननानै जों साननो गोनां जागोन आरोना बेसेबांबा सैथो नुवाखै नालाय जोङो एभिडेन्स आइ कन्टेक्ट एबा जों मेगनजों मेगन जेबो प्रुफ नुनो मोनाखै जोङो नङाखौनो होनांगोन मानि थाखाय होननानै बुंब्ला बिथांमोनाबो सासे सेलिब्रिटि नङा होमबा एबा बिथांमोनाबो दायो मोजां बर'नि सासे फल'वार्स गोजाफोर फल'वार्स दङ नोंथांमोना नङा फल'वार्स दङ बिथांमोनावबो होमबा जोङो साननानै लानांगोन जे बिथांमोनखौ नारसिननो नागिरदों एबा बिथांमोनखौ खोख्लैनो नागिरदों बेफोरबायदिसो सानना लानांगोन थ' आंनि बेलायाव आं बेखौनो बुंगोन जाहाथे नोंथांमोना बांद्राय गेलेनाङा मानि थाखाय होननानै बुंब्ला नोंथांमोना जा सैथो नोंथांमोना मेगनजों मेगन डाइरेक्ट बुंफैयो नङा होमबा जोंथ' नायग्रा मानसि नायगोन मिनिग्रा मानसि जोंथ' मिनिखागोन जोंथ' बेयाव जेबो खालामनो हाया नङा होमबा गाज्रि साननोबो हाया नंगौबो साननो हाया नङाबो साननो हाया बास ओमफ्राय बेखौनो बुंनो नांगोन जे आं लास्टआव जुदि नंखायब्ला थारैनो बियो नंखायब्ला जे सोरखौबा बिदि मुं सुनाया बारा मोजां जाया होननानै आं सानगोन मानि थाखाय होननानै बुंब्ला बिथाङाबो पार्सनेल लाइफ थांगोन नङा होमबा पार्सनेल लाइफ दं बिथाङाबो जौगालांनांगौ दङ नङा होमबा बेफोरनि थाखाय बिथांखौ गाज्रि साननाय जायो बिथांमोननि फल'वार्सफोराव हेटार सोमजियो नङा होमबा गावजों गाव दावहाबाजि जायो नङा होमबा स' बेनिखायनो आं बेखौनो बुंगोन जे नङा जाय नंगौबा नंगौ ओंखारबोनानै डाइरेक्टलि स्टेटमेन्ट हो नङा होमबा जोंबो सापर्टआव थाफागोन सापर्टआव जोंबो होफागोन नाथाय जाय जुदि नङानोबा जों बेखौ मानो सापर्ट होनो एबा जोङो जुदि सार बिथांमोना बेफोरबायदि नङाब्ला जोंलाय माथो बुंनो आरो नङा होमबा ओमफ्राय जुदि स्टेटमेन्ट होनो फैफिनोब्ला आं अब्ला थारैनो बेखौ आपडेट होनानै होगोन आरो लोगोसेनो थाख्लाय बिथां एमजे बिथां आरो प्रिस्ला बिथांमोननिफ्राय जुदि फैयोबा जोङो स्टेटमेन्टखौ होनानै होगोन स' बास